आरो फैगौ 15 सेप्तेम्बराव जानो थांगासिनो दं रायजो नाङैनो एडिआरि एग्जामनि थामहिनबा थामथि थाखोनि साख्रिनि आनजादा फैगौ 15 सेप्तेम्बराव जानो थांगासिनो दं आरो बेखौ नोजोर होनानै रायजोनि दाब दाब जिल्लाफोराव माखासे ओनसोलखौ बन्द फोसावदों आरो बे बन्दनि गुबै जाहोनानो जाबाय माखासे जिल्लायाव 70,000निबो बांसिन माबेबा जिल्लायाव 1 लाखनिबो बांसिन आनजाद होगिरि बे समाव साखाफारा जादों आरो बेखौ नोजोर होनानैनो बिटिआरनि सदर थावनि क'क्राझार जिल्लायावबो माखासे मानि उइकलि मार्केट दैलि मार्केटफोरखौ बन्द फोसावनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों आरो बे बन्द फोसावनायनि एबा बन्दखौ फोसावदों क'क्राझार जिल्ला बेंगिरिनिफ्राय आरो बे जिल्ला बेंगिरिनिफ्राय बन्द होनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय फैगौ 15 सेप्तेम्बराव क'क्राझार जिल्ला नाङैनो 70,000निबो बांसिन फरायसाफोरा एडिआरि आनजादखौ जिरायगोन एबा एडिआरि आनजाद होनो थाखाय साखाफारा जानाय जादों। गोबां बांसिन होंगो दोंगो जानायखौ खम खालामनो थाखाय बे समाव क'क्राझार जिल्लानि उइकलि मार्केट लोगोसे दैलि मार्केट आरो गुबुन गुबुन माखासे बाजार हाथाय बाजार जानायखौ बन्द खालामनो थाखाय बे समाव क'क्राझार जिल्ला बेंगिरिनिफ्राय नटिसखौ फोसावनाय जाबाय। बे समाव फिन फोरमायबावदि फैगौ 15 सेप्तेम्बराव रायजोआव जानो थांगासिनो दं थामथि थाखोनि साख्रिनि आनजाद आरो बे साख्रिनि आनजादाव खमैबो रायजोआव 30 लाखनिबो बांसिन फरायसाफोरा एडिआरि आनजादखौ जिरायगोनखौ बे समाव माखासे सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों आरो बे गोबां मानि जोंनि क'क्राझार जिल्लायाव खमैबो 70,000निबो बांसिन फरायसाफोरा थामथि थाखोनि साख्रिनि आनजादखौ जिरायनो साखाफारा जादों आरो बेखौ नोजोर होनानैनो क'क्राझार जिल्ला बेंगिरिनिफ्राय 70,000निबो बांसिन फरायसाफोरा जिरायगोनखौ नोजोर होनानै क'क्राझार जिल्लानि दाब दाब ओनसोलनि उइकलि मार्केट दैलि मार्केटखौ बे समाव बन्द फोसावदों। स्टुडिअ'आव दं आं राजिब बसुमतारी आरो फैगौ 15 सेप्तेम्बराव जानो थांगासिनो दं रायजो नाङैनो एडिआरि एग्जामनि थामहिनबा थामथि थाखोनि साख्रिनि आनजादा फैगौ 15 सेप्तेम्बराव जानो थांगासिनो दं आरो बेखौ नोजोर होनानै रायजोनि दाब दाब जिल्लाफोराव माखासे ओनसोलखौ बन्द फोसावदों आरो बे बन्दनि गुबै जाहोनानो जाबाय माखासे जिल्लायाव 70,000निबो बांसिन माबेबा जिल्लायाव 1 लाखनिबो बांसिन आनजाद होगिरि बे समाव साखाफारा जादों आरो बेखौ नोजोर होनानैनो बिटिआरनि सदर थावनि क'क्राझार जिल्लायावबो माखासे मानि उइकलि मार्केट दैलि मार्केटफोरखौ बन्द फोसावनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों आरो बे बन्दखौ फोसावदों क'क्राझार जिल्ला बेंगिरिनिफ्राय आरो बे जिल्ला बेंगिरिनिफ्राय बन्द होनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय फैगौ 15 सेप्तेम्बराव क'क्राझार जिल्ला नाङैनो 70,000निबो बांसिन फरायसाफोरा एडिआरि आनजादखौ जिरायगोन एबा एडिआरि आनजाद होनो थाखाय साखाफारा जानाय जादों। गोबां बांसिन होंगो दोंगो जानायखौ खम खालामनो थाखाय बे समाव क'क्राझार जिल्लानि उइकलि मार्केट लोगोसे दैलि मार्केट आरो गुबुन गुबुन माखासे बाजार हाथाय बाजार जानायखौ बन्द खालामनो थाखाय बे समाव क'क्राझार जिल्ला बेंगिरिनिफ्राय नटिसखौ फोसावनाय जाबाय। बे समाव फिन फोरमायबावदि फैगौ 15 सेप्तेम्बराव रायजोआव जानो थांगासिनो दं थामथि थाखोनि साख्रिनि आनजाद आरो बे साख्रिनि आनजादाव खमैबो रायजोआव 30 लाखनिबो बांसिन फरायसाफोरा एडिआरि आनजादखौ जिरायगोनखौ बे समाव माखासे सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों आरो बे गोबां मानि जोंनि क'क्राझार जिल्लायाव खमैबो 70,000निबो बांसिन फरायसाफोरा थामथि थाखोनि साख्रिनि आनजादखौ जिरायनो साखाफारा जादों आरो बेखौ नोजोर होनानैनो क'क्राझार जिल्ला बेंगिरिनिफ्राय 70,000निबो बांसिन फरायसाफोरा जिरायगोनखौ नोजोर होनानै क'क्राझार जिल्लानि दाब दाब ओनसोलनि उइकलि मार्केट दैलि मार्केटखौ बे समाव बन्द फोसावदों। खुलुमबाय स्टुडिअ'आव दं आं राजिब बसुमतारी आरो फैगौ 15 सेप्तेम्बराव जानो थांगासिनो दं रायजो नाङैनो एडिआरि एग्जामनि थामहिनबा थामथि थाखोनि साख्रिनि आनजादा फैगौ 15 सेप्तेम्बराव जानो थांगासिनो दं आरो बेखौ नोजोर होनानै रायजोनि दाब दाब जिल्लाफोराव माखासे ओनसोलखौ बन्द फोसावदों आरो बे बन्दनि गुबै जाहोनानो जाबाय माखासे जिल्लायाव 70,000निबो बांसिन माबेबा जिल्लायाव
1 लाखनिबो बांसिन आनजाद होगिरि बे समाव साखाफारा जादों आरो बेखौ नोजोर होनानैनो बिटिआरनि सदर थावनि क'क्राझार जिल्लायावबो माखासे मानि उइकलि मार्केट दैलि मार्केटफोरखौ बन्द फोसावनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों आरो बे बन्द फोसावनायनि एबा बन्दखौ फोसावदों क'क्राझार जिल्ला बेंगिरिनिफ्राय आरो बे जिल्ला बेंगिरिनिफ्राय बन्द होनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय फैगौ 15 सेप्तेम्बराव क'क्राझार जिल्ला नाङैनो 70,000निबो बांसिन फरायसाफोरा एडिआरि आनजादखौ जिरायगोन एबा एडिआरि आनजाद होनो थाखाय साखाफारा जानाय जादों। गोबां बांसिन होंगो दोंगो जानायखौ खम खालामनो थाखाय बे समाव क'क्राझार जिल्लानि उइकलि मार्केट लोगोसे दैलि मार्केट आरो गुबुन गुबुन माखासे बाजार हाथाय बाजार जानायखौ बन्द खालामनो थाखाय बे समाव क'क्राझार जिल्ला बेंगिरिनिफ्राय नटिसखौ फोसावनाय जाबाय। बे समाव फिन फोरमायबावोदि फैगौ 15 सेप्तेम्बराव रायजोआव जानो थांगासिनो दं 3थि थाखोनि साख्रिनि आनजाद आरो बे साख्रिनि आनजादाव खमैबो रायजोआव 30 लाखनिबो बांसिन फरायसाफोरा एडिआरि आनजादखौ जिरायगोनखौ बे समाव माखासे सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों आरो बे गोबां मानि जोंनि क'क्राझार जिल्लायाव खमैबो 70,000निबो बांसिन फरायसाफोरा 3थि थाखोनि साख्रिनि आनजादखौ जिरायनो साखाफारा जादों आरो बेखौ नोजोर होनानैनो क'क्राझार जिल्ला बेंगिरिनिफ्राय 70,000निबो बांसिन फरायसाफोरा जिरायगोनखौ नोजोर होनानै क'क्राझार जिल्लानि दाब दाब ओनसोलनि उइकलि मार्केट दैलि मार्केटखौ बे समाव